Hey everyone, खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअआव फिन खेनसे बरायहरनाय थाबाय लोगोफोर बेसेबा गोबावनि उनाव दिनैसो नुजाफैनो हालायबाय आं लोगोफोर नोंथांमोननि सिगाङाव ओमफ्राय आङो भिडिअखौनो लानो बावदों आरोना लोगोफोर फैयै न'निफ्राय फैनानै नै सेरफांगुरिसिम सासे मादैनि न'आव मोनफैलायबाय आरोना जोङो लोगोफोर ओमफ्राय दा जोङो बे मादैमोननि न'निफ्राय मोनसे गामियाव थांगोन आरोना लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलां लोगोफोर जों मानि थाखाय थांनो नागिरदों ओमफ्राय नै ओरै मादैया फट' खेबजागासिनो दङ खेबग्रा बिबार बारियाव बरिया खानाय बिबार आइ जा मोजां साजायनानै दोनदों आरोना बिस्रा मादैफोरना ओमफ्राय दा जों बिसिनाव साहा माइब्रा लारु जाना थांसै ओमफ्राय नै लोगोफोर मादैमोननि किउटि सैमा आरोना बेजों दसे गेलेनोसै जोङो मानो थांखो ओमफ्राय ना दे खाजि मी मान ओंखारजोब्बाय नै गामियाव ओंखारलांनोसै हेलथिं सेरफांगुरि हेलथिं जों मानो थांनो नागिरदों होनबा लोगोफोर सैमा फिसा लायनो नागिरदों सैमा फिसा फिनो खोमसि जालाबायबायहाय नायलांबाय था लोगोफोर दे सोदो थफ्ला थफ्लि लाजोबखाबाय एकदम गामियाव जाहैनोसै जोंहा सैमा फिसा लायनाय जायगायाव फिथा सौराय लाजोबखाबाय लोगोफोर दे आइदै ओरै फैदो जिक्सना लागायो ओमफ्राय बे नाइट क्रिमखौ बिनिखौ होथ'आसै आङो सासे मानसि खोन्थानानै बाजाराव लायब्रबनानै रानस्रावजोब जायोना दा बायदियाव बोथोरानो बै एसे फाथ्ला जादोंलाय नै आजा ओमफ्राय नै जों लोगोफोर मोनसे बिबार बारि लोगो मोननानै बे फट' लासिगोन आरोना लोगोफोर सफैबाय सैमा लकेलसो आरोना लोगोफोर लकेलखौनो लांगोन बोरो लोखियानो गैया माथो ग्रे खालार बोरो खौनो लांगोन आरोना जोङो लकेलबाबो लोगोफोर मासे लांसै फिसाखौ मा जादों खि हिनसे मा जादों नों मा जादों आयो नों मा जादों लाखालायखायो लोगोफोर एसे रंजानासो थांगोन आरोना गामियाव जों सैमा फिसा लांनाय नामै थोदो गोली नै दालाङाबो देन्जारसो आयौ गलांबा गाब्रबा सेसखा थौ बे सैमा फिसाया गलांबा मा जानांगौ बोहैबाय थायो थिंजाय थोदो बोरो माथो ग्रे खालारखौनो नुवासै सैमा फिसाया सफैबाय जोङो जानो मा दं वाव अमा फिथा बे सिथाव अमाखौ जि साइज नुखादोंहाय नै आपेलबो हाबाय
फटक लादों आरो न' बांग्लायाव नै गाहायनिफ्राय भिउआ ओमफ्राय नै लोगोफोर जोङो फैनायावथ' फैबाय सैमा फिसा लांनो होननानै ओमफ्राय सैमा फिसा फसायखानाय ग्रे कालारनि दंमोन आरोना सिगाङाव नायफैखानाय बेखौ सोरबा खावनानै लांबायनो ओमफ्राय दा लांनाय जानाय नंला आरोना लोगोफोर जोङो जि फैदोंमोन सैमा फिसा लांनो होननानै ओइ जुमब्रा फिथाइ दं नै लांजागौमोनदां जाजागोन ना जाजाया जाखो बरियासो नै लानानै थांनांसिगोनलै खाजि जाहैनो नारें जुमब्रा फिथाइ लोगोफोर साना हाबथारसै ओमफ्राय नै लोगोफोर जोङो जानायखौ स्टार्ट खालामसिगोन फिथा दङ सिथाव दङ आरो लोगोफोर बेदर एवनाय दङ ना दङ आरोना लोगोफोर गोथावसे जानोसै आयै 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 लांजाला बोरो लांला रावखौबो थांनो ओंखारबाय लोगोफोर मोनाबाय लोगोफोर सैमाखौ लानाय जायासै आरो थांफिनसै ओरै थांसै लेफ्टजों ना राइटजों ए थांजाला हाग्रासो मोनहैबाय ए बिथिं गामि जोब्बाय दं नेट नाङाखै फैयै फैनानै नै लोगोफोर जोङो मोनागुलायबोबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय भिडिअआबो बेखिनियावनो फोजोबनाय जासिगोन लोगोफोर जाय आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों लाइक शेयार एन्ड कमेन्ट खालामदो मोजां आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगोफोर बाय बाय